खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव सिसिट'वानि बानजायनायाव गुवाहाटी ट्राइबेल रेस्ट हाउसआव फैगौ 10 नभेम्बर 2025 खालाराव सनापुर मिनि स्टेडियामाव जानो गोनां ट्राइबेलनि गेदेरथार सुबुं थुबुरमानि सायाव गुवारै सावरायनाय जालाङो, जेराव जौगासारनाय आरो बांसिन सुबुं अनजिमा थानाय मोनद' हारिनो इनायै एसटि होनो नागिरनायखौ हेंथा खालामनानै आरो थाखानाय एसटिनि संबिजिदारि मोनथाय आरो रैखाथिखौ गोजोर खालामनो बे सुबुं गौमानि गेजेरजों भारत सोरखार आरो आसाम सोरखारखौ नारसिननायखौ बिथा खालामनानै गुवारै सावरायनाय जालाङो। गुवारै आरो गोथौयै सावरायलायनायनि गेजेरजों जानो गोनां गेदेरथार सुबुं गौमा थुबुरमाखौ जाफुंसारहोनो गासै सिसिट'वानि लोब्बा आफादफोरा थांखि आजावो। मख'नो गोनांनि सिसिट'वानि बानजायनायाव मैया गुवाहाटी पल्टन बाजाराव थानाय ट्राइबेल गेस्ट हाउसआव बोहैथि दाननि फैगौ 10 नभेम्बर खालारावनो खुंजानो गोनां गेदेरथार सुबुं गौमानि सावरायनाय हाबाफारियावनो सिसिट'वानि गाहाय लिंथुमगिरि मानगोनां आदित्य काकलारि बिथांनि मासि लानानै दैदेननाय सावरायमेलाव सिसिट'वानि लोब्बा आफादफोरा बाहागो लादोंमोन। बेबादिनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि दिपेन बर' बिथांनि दैदेननायाव एबसुआबो मैखोमै बाहागो लायो। गुवारै आरो गोथौयै सावरायलायनायनि गेजेरजों जानो गोनां गेदेरथार सुबुं थुबुरमानि सिगाङाव थि खालामखानाय थावनि कानापारा भेटेरिनारि गेलेग्रा फोथारखौ सोलायनानै गुवाहाटी सनापुराव थानाय सनापुर मिनि स्टेडियामाव थि खालामफिननाय जाबाय। मोनसे गिख्रंथाव आरो दुखुनांथाव जाथाय। मैया फुंबिलि समाव हायद्राबाद आरो बिजापुर राजा लामायाव गंसे पेसेन्जार बासआ बज्रि लानानै फैनाय ट्राकजों सौग्रावनानै सा 20 सुबुंनि जिउ खहा जादों, जेराव सा 24 सुबुङा जिउ गोमादों होनना खौराङाव मख'दों आरो गोबां सुबुंफ्रा जोखोम जादोंमोन, जेराव बे जाब्रबथाया हायद्राबादनिफ्राय 60 किल'मिटारसो गोजानाव तेलेंगानानि रंगारेड्डी जिल्लायाव जादोंमोन। खौरां मोननाय बादिब्ला तेलेंगाना स्टेट रड ट्रान्सपर्ट कर्प'रेसनजों सालायजानाय गंसे बासआ सा 70 दावबायारिफोर लानानै थांदोंमोन आरो बिकाराबाद जिल्लानि तन्दरनिफ्राय हायद्राबादसिम थांगासिनो दंमोन, जेब्ला बियो मुवा लानानै फैनाय गंसे ट्राक गारिजों सौग्रावो, जायनि जाहोनावनो बे गिख्रंथाव जाब्रबथाया जादोंमोन आरो ट्राकनि बकरा बासआव गोग्लैनानै गोबां दावबायारिफोरखौ जोखोम खालामो आरो गोबां सुबुंफ्रा जिउ खहा जायो। मैया उदालगुरि जिल्ला बेंगिरिनि कनफारेन्स हलाव बिटिसिनि लेङाइ गाहाय खुंगिरि रिहन दैमारिनि आफाद दैदेननायाव मोनसे गुबुन गुबुन बिफाननि हायुंगिरिफोरजों गुवारै सावरायनाय जालाङो। सोरखारनि मोनफ्रोम बिफानाव जौगाथायनि खामानि मावनायनि बिथांखिफोरखौ बोरै मावलांगोन, बेफोरनि सायाव बिफानारिफोरनि हेफाजाब आरो मदद हास्थायनानै बिफाननि हायुंगिरिफोरजों सिनायथि लानाय जायो। मैयानि फिन नायसं सावराय जथुम मेलाव बाहागो लायो जिल्लानि सिङाव थानाय गासै सा 10 एमसिएलए, थामहिनबा बिटिसि खुंथायनि बुंथिगिरि त्रिदिप दैमारि, इएम प्रेस मुसाहारि, इएम लोमस्राव दैमारि, इएम श्याम सुन्दी एमसिएलए, पलटप्प एमसिएलए अर्जुन दैमारि, दिगन्त बरुवा, दावबायसा बर'जों लोगोसे मोनफ्रोम बिफाननि बिफानारि मावख'गिरिफ्राबो बाहागो लायो। उदालगुरि जिल्लानि पिडि रिंखां मुसाहारिया जुरिनाय मेलाव लेङाइ गाहाय खुंगिरि रिहन दैमारि मोनफ्रोम बिफाननि जौगाथाय खामानि मावनाय मावथांखि आरो बिबान होनाय कमिटिफोरखौ सिमफायनाय जाबाय होनना फोसावो। दासान्दि समाजारि बिजोङाव गोसारदों इउपिपिएल दोलोआ एनडिएखौ नागारसिगोन होननाय बाथ्रा, नाथाय बे बाथ्राया बेसेबां सैथो, बेखौ लानानै बिटिआरनि बारग' सिएम प्रमद बर'आ बाथ्रा बुंथिदों। बिथाङा बुंनाय बादिब्ला इउपिपिएल दोलोआ एनडिएखौ नागारबाय, बे खौराङा सैथो नङा। जों दासिमबो एनडिएआवनो दं। जों दा आफादारि खामानिफोराव मुखुब दं। आंनि थांखिया समाजनि थाखाय खामानि मावनाय आरो समाजखौ फोसाबनाय एबा समाजखौ सिबिनाय, बे बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि बारग' सिएम प्रमद बर'आ। चिरां जिल्ला आइजो अनसाय आफाद आरो बिजनी दख'रा आइजो अनसाय आफादनि खौरां मेला मैया जालाङो। मैया चिरां जिल्ला आइजो अनसाय आफाद आरो बिजनी दख'रा आइजो अनसाय आफादआ थांनाय 30 अक्ट'बर खालि चिरां जिल्लानि बिजनी ओनसोलाव ब्रज कुमार ब्रह्मनि सासे लंपट सुबुङा 13 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनानै गथ' जोनोम जाहोनाय जाथायखौ लानानै मोनसे खौरांगिरि मेल लानानै गोख्रों बाथ्रा बुंथिदों, जेराव दायनिगिरि ब्रज कुमार ब्रह्मनि सायाव गोख्रों साजा होनांगौ, थामहिनबा बिथांखौ आयेन बादियै साजा होनांगौ होननानै बिथांमोना दाबि दैखांदों। एनएचएमनि मावफारियाफोरखौ सावस्रि बिफाना अरायथा मासियाव थिसननांगौ, बिसोरनि साख्रिखौ रेगुलार खालामनांगौ, कभिड दावहारुफोरखौ थगायनाय जाया, बिसोरनि दाबिफोरखौ सुफुंनांगौ, स्निथि बेथन कमिसननि बादियै बेथन होनाय जानांगौ,
समान खामानि मावनायनि थाखाय समान बेथन होनांगौ होनना दाबि खालामनानै धेमाजि जिल्ला कमिशनारनि मावख'नि मोखाङाव सोमावसारगिरिफ्रा ज' जानानै मोनसे सोमावसारनाय हाबाफारिखौ लादों। समबारखालि धेमाजि जिल्ला एसोसिएशन अफ हेल्थ एन्ड टेक्निकेल वेलफेयार अर्गेनाइजेशन आरो धेमाजि जिल्लानि नेशनेल हेल्थ मिशन एप'लजिस्ट एसोसिएशना जिल्ला कमिशनारनि मावख'नि मोखाङाव मोनसे हेंथा हाबाफारि आरो सानथामनि खामानि दोनथ'नाय हाबाफारिखौ बानजायदों। मोन्नैबो आफादफोरनि जथाय नाजानायाव समबारनिफ्राय जिल्ला कमिशनारनि मावख'नि मोखाङाव सानथामनि थाखाय धरना हाबाफारिखौ बानजायदों। फुंनि 9 रिंगानिफ्राय बेलासिनि 3:30 रिंगासिम मोन्नैबो आफादनि सा 500निबो बांसिन मावथिफोरा जिल्ला कमिशनारनि मावख'आव बेनार, पस्टार आरो प्लेकार्ड लानानै गावनि जेंनाफोरखौ थाबैनो सुस्रांनो थाखाय दाबि खालामनानै धरना हाबाफारि लादों। बिसायख'थिनि समाव रायजो राजाफोरनो जेरैबायदि खोथा होनाय बेबायदिनो राहुल नार्जारिनि खामानि मावनाय। रायजो राजाफोरनि सिगाङाव फिन राहुल नार्जारिया बिसायख'थिनि समाव रायजो राजाफोरनि सिगाङाव खोथा होनाय बादियैनो मोनफा मोनफायै रायजो राजाफोरनि खामानि मावनानै होनाय बादिनो समाज सिबियारि एबा क'क्राझार जिल्ला बिजेपि दोलोनि नेहाथारि राहुल नार्जारिया बे खेबावबो माखासे खामानिफोरखौ मावदों। थांनाय बिटिसि बिसायख'थियाव जमदुवारि बियाबाव राहुल नार्जारिया बिजेपि दोलोनि सासे गोख्रों बिजाथि महरै लादोंमोन। बिटिसि बिसायख'थिनि फोसावदिं मेलफोराव बाहागो लानानै रायजो राजाफोरनि सिगाङाव राहुल नार्जारिया सासे बिजाथि महरै गोबां खामानि मावनायनि खोथा होबोदोंमोन। बिसायख'थियाव जेनदोंब्लाबो बिथाङा रायजो राजाफोरनो खोथा होबोनाय बैफोर खामानिफोरखौ मावनानै होनायाव थाद'आखै। बेबादिनो बिसायख'थिनि समाव जमदुवार बियाबनि सिङाव थानाय बसाबिल अन्थाइबारि गामिनि लक्ष्मी मन्दिरखौ रेजिस्टार खालामना होनायनि खोथा होबोदोंमोन। बे खामानिखौ मैया राहुल नार्जारिया मावफुंनानै होबाय। बे फोरमान बिलाइफोरखौनो मैया राहुल नार्जारिया मन्दिर कमिटिनि बिबानगिरिफोरनो गथायनानै होफैयो। बिथांनि बेबायदि रायजो राजाफोरनि आरो समाजनि खामानि मावनायखौ नुनानै बसाबिल अन्थाइबारि गामिनि गामि गोराजों लोगोसे गासैबो रायजो राजाफोरा गोजोननाय फोरमायदों। इउनाइटेड बड' पिपल्स फेडारेशन थामहिनबा UBPF धेमाजि जिल्ला आफादा जर'खा जथुमा खुंदों। रुरेल लाइभहुड रिसार्च सेन्टार गगामुग NHPC र'डआव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंनाय जालाङो। बे हाबाफारियावनो माननि आलासि महरै BPPनि आफादगिरि गाम्बारु मोसाहारि, UBPFनि आफादगिरि डक्टर बाबु बर' बिथांमोना बाहागो लादोंमोन। लोगोसे धेमाजि जिल्ला आफाद UBPFखौ गोदान आफाद दाफुंनाय आरो मावख'नि समायखेरा लानाय जायो। धेमाजि जिल्ला आफाद बड' पिपल्स पार्टी थामहिनबा BPP दानाय आरो पेरेन्ट आफाद आइजो आरो गांखं BPPनि थाखाय समायखेरा लानाय आफाद थामहिनबा गोदान आफादगिरि आरो गाहाय नेहाथारिनि बिबुंथि UBPF धेमाजि जिल्ला कमिटिनि थांखि नाजावनाय बायदि हाबाफारिया जानानै थाङो। बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों मोनसे आलादायै खौरां। खायसे ओरैबायदि लाइमोनफोर दं जेराव समाजारि बिजोङाव सोरनिबा सावगारिखौ लानानै गनायजाथावै मेम्स खालामनाय, माब्लाबा सोरखौबा ट्रल खालामनाय, सोरनिबा समाजनि गनायजाथावै सावगारि एबा भिडिअ गोसारोब्ला बांसिनै सोरबा फावखुंगुर सोरबा ससियेल मिडिया क्रिएटरफोरनि सावगारिखौ लानानै नंखायै स्प्रेड खालामनाय, एडिट खालामनानै बायदि बायदि फोसावनाय। बेफोरबादि खालामनायखौ गोबां खेब नुनो मोनबोबाय थादों, जेराव ससियेल मिडियाखौ नायोब्लानो बिसोरनिल' नुनो मोनो। थारैनो बैसोरबादि सुबुंफोरा माब्ला सोलायनो रोंगोन, माब्ला नागारगोन बेफोरबादि फोसावनाय थामहिनबा बेफोरबादि आखुखौ। बेबादिनो फेसबुकनि गेजेरजों फिन आरोबाव गोसारदों मोनसे आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स थामहिनबा AI नि मददजों खालामनाय मोनसे भिडिअ, जाय भिडिअआव BTCनि चिफ हाग्रामा महिलारि आरो बारग' चिफ प्रमद बर' बिथांमोननि मोनसे भिडिअआ स्प्रेड एबा भाइरेल जादों, जेराव हाग्रामा आरो प्रमदआ गोग्लैनानै दोलानानै थाबायबोनायखौ नुनो मोन्दों लामाजों। नाथाय बेयो सैथो नङा, जायखौ AI नि मददजों खालामनाय जादों। बर'नि मोनसे समनि मुंदांखा फावखुंग्रि, बयजोंबो सिनायजानाय एबा मिथिजानाय संगिना ब्रह्मनि स्ट'रि लिरनायाव लोगोसे मुलुग बर'नि प्रडिउस खालामनायाव दिहुनजानाय 2024 मायथाइनि समाजारि सावथुन गाब गैयै जायख्लं सावथुना गोबां बर' रायजो राजाफोरजों अनसायजादोंमोन आरो गोबां सावथुन नायगिरिफ्रा सावथुनखौ लैहोर लैहोर फैनानै मदद खालामफैदोंमोन आरो जाय सावथुना बर' सावथुन मुलुगनि 6थि बड' फिल्म एवार्ड 2024 आव फारियै बेस्ट फिल्म 2023-24,
Best Female Actor 2023-24, Best Script Writer 2023-24 आरो Best Child Artist 2023-24 खौ मोननो हादोंमोन। जाय सावथुनाव गाहायै फावखौ खालामदोंमोन संगिना ब्रह्म, नेरसोन बसुमतारी, पिंकी, मुलुग बर', मोहिनी रामसियारि आरो गोबां आर्टिस्टफोरा फावखौ खालामबावदोंमोन। दायो फिन बे सावथुनानो मोनसे गोदान जारिमिन लाबोदों। मिथिनो मोननाय जादों दि गाब गैयै सावथुना कलकाता इन्टारनेशनेल फिल्म फेस्टिभेल 2025 आव बाहागो लानो खाबु मोनदों, थामहिनबा सेलेक्शन जाबाय होनना सावथुननि प्रडिउसार मुलुग बर' बिथाङा फोरमायथिनानै होदों। बर' हारिनि फिसा दीप्ति कुशबु बसुमतारीया भारत हादरनि जानानै दिन्थिफुंहैनो मोननाया बर' हारिनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा। बर' हारिनि फिसा दीप्ति बसुमतारीया भारत हादरनि जानानै चीन हादोराव सोलिबाय थानाय मिस फ्रेन्डशिप इन्टारनेशनेल 2025 नि बादायलायनायाव बाहागो लानाया बर' हारिनि थाखाय जोबोदनो थुलुंगाथाव आरो गोग्गाथाव बाथ्रा। बे समाव हारिनि थाखाय जोबोद सिनायथि होनायनि, हादोरनि थाखाय हारिखौ बावसोमनायनि सम। बेनिखायनो ग्रेन्ड फाइनेलनि थाखाय दीप्ति बसुमतारीनो फिन भट होनानै गावखौ सिनायथि हो। नोंथांमोना जाय बिथांमोना थामहिनबा भटखौ दासिमबो होआखै, बिथांमोना भटखौ हरनो हागोन। चीन हादोराव सोलिबाय थानाय मिस फ्रेन्डशिप इन्टारनेशनेल 2025 नि बादायलायनायाव बाहागो लानाय दीप्ति बसुमतारीया गावखौ भट होनानै हेफाजाब होनायनि थाखाय साफ्रोमबो भारतारिफोरखौनो साबायखर बावनायजों लोगोसे फैगौ 5 नबेम्बर खालाराव जानो गोनां ग्रेन्ड फाइनेलनि थाखाय फिन हाजासे भट होनो थाखाय बिथाङा खावलायबावदों। बर' समाजाव आथिखालाव मानसि गोमानाय, सोरजोंबा लांखारजानाय, गावनि फिसाय गथ' गथाय थाखाब्लाबो गुबुन हौवाजों खारलांनाय बेफोरबादि जाथाय जानाया गोदान बाथ्रा नङा। दिनैनि दिनाव बर' समाजाव बेफोरबादि जाथायखौ गोबां खेब खोनानो मोनबाय थायो। बेबादिनो फिन आरोबाव सिम्बोरगाव तिनथ्लांगुरि गामिनि रतिना बसुमतारीया गुबुन हौवाजों खारनानै दं। क'क्राझार जिल्ला बालाजान तिनिआलि पुलिस आउटपस्टनि बेन्दोंआव थानाय सिम्बोरगाव तिनथ्लांगुरि गामिनि थागिबि बिरखां बसुमतारी 32 बोसोर बैसोनि आंगो बिसि रनिता बसुमतारी, जाय 31 बोसोर बैसोनि, बिथांजोआ गावनि 9 बोसोरनि सासे उन्दै फिसाज्लाखौ लानानै थांनाय 1 नबेम्बर थामहिनबा थांनाय सनिबार मोनाबिलिनि 5 रिंगासो समाव गावनि आंगो न'निफ्राय खारखोमालांदों। फिसाय बिरखां बसुमतारीया फोरमायनाय बायदिब्ला गावनि बिसि रतिना बसुमतारीया गोबाव समनिफ्रायनो दतमा पुलिस आउटपस्टनि बेन्दोंआव थानाय बनरगाव गामिनि जुथाइ ब्रह्म मुंनि सेंग्राजों आन्दोयै मोजां मोनलायनायनि सोमोन्दो दंमोन। दायो रतिना बसुमतारीया जुथाइ ब्रह्मजोंनो लोगोसे बहाबा खारखोमानानै दं होनना बुंथिदों। बिरखां बसुमतारीया फोरमायबावनाय बायदिब्ला गावनि बिसि रतिना बसुमतारीया गावजों फैफिनब्लाबो गावनि आंगोनि 9 बोसोर बैसोनि फिसाज्लाखौ गावनो नांफिनगौ आरो सोरबाफोर बहाबाफोर नुस'नोब्ला हमनानै दोननो थाखाय खावलायदों। लोगोसे जानबुं नम्बर 9957855640 आव फोरमायहरनो थाखाय खावलायदों। कार्बि आंलं जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि गाहाय मावख'आव पुर'हित बाबामोनखौ मान बावनाय हाबाफारि लादों। गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि आफादगिरि डक्टर अजित बर'नि दैदेननायजों मैया कार्बि आंलं जिल्लानि सिङाव थानाय लांहिन मानिकपुरनि कार्बि आंलं जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि गाहाय मावख' एबा मन्दिराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों कार्बि आंलं जिल्ला आरो मारिगाव जिल्लानि पुर'हित बाबामोनखौ मान बावनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव पुर'हित बाबामोननो गांसे आर'नाइ, गांसे बाख्नायनाय बिलाइ गथायनाय जायो। मख'नो गोनांदि बे हाबाफारिजों लोगोसे बिफां फुलि गायनाय हाबाफारिबो लानाय जादों। लोगोसे बिफां फुलि गायजेनगिरि आलासि महरै बाहागो लायो दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि लेङाइ आफादगिरि पतेन्द्र बसुमतारी, दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि लेङाइ आफादगिरि कोदोम बसुमतारी। बिथांमोनजों लोगोसे सा 8 आलासि बिथांमोनाबो फांफा बिफां गायो। थारैनो आसामाव थानाय मोनद' हारिफ्रा एसटिनि मर्यादाखौ मोनमारगोन नामा? थांनाय रबिबारनि मोनायाव गोदान दिल्लीयाव थानाय मन्त्रिनि मावख'आरि न'आव खावसे घन्टासो जानाय मेलनि गेजेरजों गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जुबिन गार्गनि थैनायनि उनाव हादोरसायाव सोमजिनाय थासारि, मोनद' हारिफोरखौ हारियारि खालामनाय आरो गुबुन गुबुन सोमोन्दो गोनां आयदाफोरखौ लानानै बाथ्रा दिखांदों। गिबि मन्त्रिया मख'नो गोनांदि बेजों लोगोसे गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मैया गोदान दिल्लीयाव मिरु रेल बिफाननि मन्त्रि अश्विनी वैष्णवजों हादोरसायाव रेल सिबिथायखौ फेहेरनाय आरो गुबुन गुबुन बिथिंफोरनि सायावबो सावरायो। गिबि मन्त्रिया हादोरसानि हान्था-मेला खान्थिखौ बांसिन साखा-फारा खालामनो थाखाय रेल सिबिथायनि गुबुन गुबुन बिथिंफोराव गोदानथि लाबोनो थाखाय हेफाजाब होनाय मोनसे बिथिंखौ लानानै सावरायो। बेनि अनगायैबो भुटाननि सितल ओनसोलाव क'क्राझारनिफ्राय गेलेफुसिम गोदान रेल लामा बानायनाय खामानिनि सायावबो सावरायनाय जायो।
मुलुगनाङारि थाखोआव मुंदांखा सिफुं दामग्रा दीपक शर्माया 57 बोसोर बैसोआव रुंसारि जाबाय। दीपक शर्माया दिनै फुंनि 6:15 रिंगायाव चेन्नाईआव जोबथा हां बोयो। शर्माया थांनाय माखासे बोसोरनिफ्रायनो लिभार बेरामजों भुगिनांगासिनो दंमोन। साननैसो सिगां बे महरगिरिखौ गोजौ थाखोनि फाहामथायनि थाखाय चेन्नाईआव लानानै थांनाय जादोंमोन आरो फाहामथाय होगासिनो दंमोन। दीपक शर्मानि जोनोमा 23 आगस्ट 1968 मायथाइयाव नलबारि जिल्लानि पानीगांवआव जादोंमोन। बांसुरी दामग्रा सुबुङा गुवाहाटीनि अंबिकागिरि नगरनि थागिरिमोन। मुंदांखा महरगिरिनि रुंसारि जानायाव हारिमुआरि समाजाव दुखुनि साया साग्लोबहोदों। हादोरसानि गुबुन गुबुन जायगाफोरनि बादिनो 5 आरो 6 नभेम्बर खालाराव तिताबरनि राजा बहराव श्री कृष्णनि रासलीला खुंफुंगोन। बे बोसोराव रुपालिम कालचारेल ससाइटि आरो फालिथाय कमिटिया सिगांनि रुजुनायाव मोनसे एखुथा, गोसो बोनो हानाय आरो गोदान लाहार-फाहार खालामनानै रासनि थाखाय थियारि जानायखौ फोजोबदों। ओनसोलनि सुबुंफ्रा रासखौ नायनो थाखाय जोबोद उसुखुथु नेनानै दंगासिनो दं। सोरगिदिं फोरबोनि बारहावाजों बुंफबदों। गुबुन फारसेथिं गोबां सान रिहार्सल खालामनायनि उनाव महरगिरिफ्रा गुबै दिन्थिफुंनायखौ फोजोबबाय। मोजाङै साजायनाय जौसाङाव जायगानि महरगिरिफ्रा गपि मोसानाय, बावनि बिबुंथि, कृष्णनि जोनोम आरो किंसाजों बुथारनाय नुथायजों जोबथा फाव दिन्थिफुंगोन। रासनि थाखाय सुबुंफोरनि गोसो दुंखांनाय आरो मिजिंथिनाया बानजायगिरिफोरखौ थुलुंगा होनो थाखाय मिथिजायो। गहपुर जिल्ला हान्थामेला मावख'फोरखौ सोबख'नाय गैयै खालामनो थाखाय गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गोख्रों राहा लादोंब्लाबो बिश्वनाथ जिल्लायाव रां जाख्ल'नाय सोलिगासिनो दं। बिश्वनाथ जिल्ला हान्थामेला मावख'गिरि आरो रिजनेल ट्रान्सपर्ट अथ'रिटिनि मावख'आव घुस लायालासे जेबो खामानिखौ फोजोबनाय नङा। बेयो मोनसे सरासनस्रा नेमखान्थि जानानै फैदों। बेजों लोगोसे गोबां बिचौलिया दालालफोर थानायनि जाहोनाव मावख'आव दावराव-दावसि सोमजिनायनि अजद मोननाय जादों। बिश्वनाथ जिल्ला हान्थामेला मावख'गिरि महरै शैलेन कुमार दासखौ जिल्लानि गोहोम गोग्लैनाय सुबुंफ्रा लुथिनायनि अजद होदों। अजद होनाय बायदिब्ला शैलेन कुमार दासआ बाइक आरो कार फालांगिरिफोरनो ट्रेड सार्टिफिकेट थामहिनबा TC आरो ट्रेड लाइसेन्स TL होनानै गोबां राङारि लेनदेन खालामनायाव लोब्बा दं। बे घुस होनाय DTOआ गोबां बिबांनि रां होआगौमानि TCS आरो TL होआमोन। खौरां मोननाय बायदिब्ला माखासे खौरांगिरि एबा फालांगिरिफोरखौ गोख्रों नारसिननाय जादोंमोन। TC आरो TLनि थाखाय नांगौ जानाय गासैबो डकुमेन्टफोरखौ जमा होदोंमोनब्लाबो गोबां फालांगिरि बिगोमाफोरा बायदि रोखोमनि बाहानाजों इनाय खालामनायनि मोगा-मोगि जानो गोनां जायो। जुदि बेनि थाखाय रां होआब्ला बियो फालांगिरिफोरखौ बेले-बेजे खालामोमोन। जेब्लासिम आं आसामनि गिबि मन्त्रि महरै थागोन अब्लासिम एबेक्सनआ सोलिबाय थागोन। बे बाथ्राखौ बुंदों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, थामहिनबा आसामनि गिबि मन्त्रि। बिथाङा बुंदों, थारैनो MLA इलेक्सननि सिगां आयेन बेरेखायै हा दखल खालामग्राफोरखौ फिन सोरखारा एबेक्सन खालामगोन नामा? दिनैनिफ्राय थांनाय माखासे दानफोराव आसामनि गोबां जिल्लायाव सोरखारनि थामहिनबा फरेस्टनि हायाव दखल खालामनानै थाग्रा माइनरिटि हारिनि सुबुंफोरनि सायाव सोरखारा होस्रांनाय हाबाफारि लादोंमोन आरो गोबां रोजा बिगा हाखौ सोरखारा रिकभार खालामनो हादोंमोन। एबेक्सन सोलिबाय थानाय समावबो गोबां बाथ्रा दान्थेलायनाय, अजद होनाय, सोरखारनि हेंथा सोमावसारनाय, सोंखारिनाय जाथायफोराबो जानानै थांदोंमोन। दायो फिन आरोबाव रायजोनि गिबि मन्त्रिया खौरांगिरिनि सिगाङाव बुंथिनाय बायदिब्ला जायफोरा आयेन बेरेखा सोरखारनि हा, फरेस्टनि हाखौ दखल खालामदों बिथांमोननि सायाव थाबैनो गोख्रों राहा लानाय जागोन। बे बिथिंखौ नोजोर बोनानै नायोब्ला आसामाव फिन एबेक्सनखौ जागायगोन नामा? लोगोसे बे बाराव BTC ओनसोलावबो एबेक्सनखौ खालामगोन नामा? आरो BTCआव जुदि खालामोब्ला ट्राइबेल, बर', मिसिं, राभा, कार्बिफोरनि सायावबो होस्रांनाय हाबाफारिखौ लागोन नामा? बेयो मोनसे गेदेर सोंलु जानानै फैदों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन।
बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।